गोरिब गुन्द्रा हावरिया खावरिया मावरिया बिसोरनो मानो माबा मोनसे लामा होआखै? साख्रि हो, बेफार फालांगि खालामना जानो फैसा हो। कनसेप्सन मोनसे फैदों। बाथ्राया ओरैबायदि, दंफां दाननायखौ होबथानाया फरेस्ट डिपार्टमेन्टनि खामानि आरो हाग्रा बंग्राखौ लाखिनायाबो रायजो राजाफोरनि दायित्व। गतिके दिनै दंफां दाननायखौ होबथानायाव फरेस्ट डिपार्टमेन्टजों मोनसे कनफ्लिक्ट जादों। बे खुनु एनजिअनि खोथा नङा, फरेस्ट डिपार्टमेन्टजोंसो कनफ्लिक्ट जादों। बेवहाय सोरबा पलिटिकेल लिडारफ्रा एनजिअ होननानै बुंदों। एनजिअआथ' फरेस्ट डिपार्टमेन्टखौ रैखाथि होआना, फरेस्ट डिपार्टमेन्टआसो फरेस्टखौ रैखाथि होयो। गतिके सोर लिडारनि खुगानिफ्राय एनजिअ ओंखारदों आं मिथिया। एनजिअ होननानै सोरबा प्रमान होनो हायोब्ला आं चेलेन्ज खालामो। खुलुमबाय रायजो नोंथांमोन। फिन खनसेबाव हेल' एस बि ब्लगआव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाग्रोबाय। दाख्लै हरनि जि जाथाय जालांबाय, बेनि फारसे आङो मोनसे आंनि फारसेनिफ्राय आपडेट होनो होननानै सानदों। गोबां दैदेनगिरिफोर, गोबां लिडारफोर बायदिसिना खोथा बुंलांबाय। आं खोनासंबाय थादोंमोन सोर माबायदि बिबुंथि लाबोयो होननानै। आं नेनानै दंमोन माबायदि फिथाइखौ मोनगोन जोबथारनायावहाय होननानै आङो नेबाय थादोंमोन। आरो थिग बे बेलायावनो आं गोबां दैदेनगिरिफोरखौ गोबां बायदिसिना बिबुंथि होनायखौ खोनाबाय। स' बेनि फारसे आङो दिनै आंनि फारसे बिथांमोननि एगेन्स्टआवबो नङा, आङो जास्ट आंनि पइन्टखौ हमनानै आङो नोंथांमोननो फोरमायनो सानदों। गिबियावनो आङो मानगोनां CM प्रमद बर' बिथांनि खोथाखौ सावरायगोन। बेनि उनाव फेरेंगा सारनि आरो आबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा मा बुंलांखो बेनि फारसे आङो सावरायगोन। बेनि उनाव आंनि फारसे आं जा बिबुंथि होनांगौ आं बेखौ नोंथांमोननो फोरमायलांगोन। नोंथांमोना भिडिअ जोबजासिम नाय। आरो रायजो राजा नोंथांमोननिसिमबो मोनसे खावलायनाय आंनिफ्राय, आरो गोबां दैदेनगिरिफोराबो बेखौनो खावलायो दिनैनि समावहाय। आरो थारैनो जोङो बेबायदिनो सोलियोब्लासो नैबे बर्थमाननि सरकारजों जोङो जुजिनो हागोन। ओंखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय। नोंथांमोना नैबे मानगोनां CM प्रमद बर' बिथां, जेब्लानाखि बिथाङा CM जायाखैमोन बेनि सिगां बारग' सरखारनिसिम बिथाङा माखासे अजद लाबोदोंमोन आरो खावलायदोंमोन। सेम खोथाखौ आं दिनै बिथांनिसिम खावलायनो सानदों। दिनै पावार एडमिनिस्ट्रेसन, EM GM सरकार सारा BTCनि गोहोआ नोंथांनि आखायावसै। नोंथाङा बिथांमोननि गासिबो डिपार्टमेन्टनिनो हेड, चिफ नङा होमबा, जायखौ होनना बुंदों चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार नोंथां। दिनै नोंथांनो आं मोनसेल' खोथा सोंनो सानदों। नोंथाङा थारैनो नोंनिनो माखासे लाबोनाय अजदखौ दिनै नोंथाङा निजे सरकार सालायनायखाय बावबाय नामा? दुखुथिया न'खरनो थिगै दङ। नोंथाङा दिनै रिहेबिलिटेसन होनायनि बाथ्रा बुंदों। बिथांनि न'खरनि बिसि गथ' गथाय गासिबखौबो नायगोन होननानै बुंदों, अनसुंथाइ हरगोन होननानै बुंदों। साख्रि मावनो हानाय बैसोनि रावबो गैया, बिनि थाखायनो बेलेग राहा लामा दिहुननानै होगोन होननानैबो बुंदों। फरेस्ट डिपार्टमेन्टनो बिनि गथ' गथायखौ फोरोंनो थाखाय दायथ' होनाय जाबाय होननानै बुंदों। थिग दङ। बेनिख्रुइ सिगां माखासे तथ्यफोरा सोराङाव फैग्रोनांगोन, बेनिफ्राय इनभेस्टिगेसनखौ इमिडियेटलि एक्सन लाबाय होननानैबो बुंदों। थिग दङ। रनजित बसुमतारी, मानगोनां रनजित बसुमतारी बिथाङा बुंदों NGO नङा, फरेस्ट डिपार्टमेन्टनिनो मानसिमोन, सरकारनिनो मानसिमोन होननानै बुंदों। बेबो थिग दङ। ओमफ्राय आबसुनि आफादगिरि बर्थमाननि दिपेन बर' बिथाङा बुंदों CID इनकुवारि जानांगौ होननानै बुंदों। बेबो थिगानो दङ। नाथाय आंनि सोंलुआ मा, रायजो राजा नोंथांमोना एसे सानहाबदों नङा होमबा? आं बारा कमप्लिकेट खोथा बुङा, आं इजिलि सिम्पलि नोंथांमोननो फोरमायनो सानदों। गासिबो बुंनाया थिगानो, नाथाय बेनि गेजेरावनो आं फंनैसोल' खोथा बुंनो होननानै सानदों। बेनो जाहैबाय, जाथाया जाखांनायनि उनाव जेब्ला मानगोनां रनजित बसुमतारी बिथाङा खौरां लायो, अब्ला बिथाङा बुंदों मा, जाथाया जि जालांबाय बे मोनसे आनफर्चुनेट। CM प्रमद बर' बिथाङाबो बुङो बे जिथु जाथाय जादों बेयो मोनसे आनफर्चुनेट। बे आनफर्चुनेट सोदोबा थारैनो बै जाथायजों गोरोबदोंना? आंहा लिमिटेड नलेज दङ। आं लिमिटेड नलेजजोंनो नोंथांमोननो आंनि फारसे आं खोथाखौ जा हायो बुजायनो नागिरदों। बे आनफर्चुनेट सोदोबा मानो दिनै जाथाया जाखांनायनि उनाव बयबो आनफर्चुनेट जालांबाय, आनफर्चुनेट दिनै बेबायदि जाथाया जालांबाय होननाय सोदोबखौ मानो बुंबाय थायो? जनक ब्रह्म
जोंसार बसुमतारी बिथांमोनखौबो थिग बेबायदिनो हमनानै थानायाव लांनानै लाबोफिननानै एनकाउन्टार खालामनाय जायो। माखासे फाव फान्दायनानै बिथांमोनखौ सिना गाज्रि फाव फान्दायनानै बिथांमोनखौ दिनै बे चेप्टारखौ क्ल'ज खालामना दोनबाय। आनफर्चुनेट बे मोनसे। केनाराम बर' होननानै सोरबा सुबुंखौ एनकाउन्टार खालामनायाबो मोनसे आनफर्चुनेट। बेबो जोबलांबाय। दिनै बेनिबो चेप्टारा क्ल'ज। थांनाय बावैसो जों नुबाय नागेश्वर बसुमतारी बिथांखौबो जुरिसडिक्सन कर्टआव हाजिरै होखांनानै लाबोफिननानै कास्टडियाव दोनखांनायनि उनाव माबोरैहाय एनकाउन्टार जानो मोनखो, बेबो आनफर्चुनेट। दिनै रायजो राजाफोरनि अजद माखासे जों खोनानो मोन्दों, फैसा लानानैहाय हाग्रायाव हाबनो होयो, साइकेलजों बनखौ नारनानैबो लाबोयो। नोंथांमोना दंफांखौ नायदोंना बेसेबां गिदिर गिदिर? साइकेलाव बै दंफांखौ दोनथ'नानै जे बे बिथांमोना बै हाथियार लाग्रा सानैसो सुबुंखौ आनफर्चुनेटखौनो बुंनांगोन। खर' मेलेम गलायनाय गावदों, खर' मेलेम गलायनाय गावदों। दाउ अमा बायदि सासे सुबुङा जुनाद बायदि बेबायदि गावख्लायजानो गोनां जादों। दिनै आयेन बेबस्था सिस्टेम एडमिनिस्ट्रेसन गासिबो जोंनि बिटिआरआवनो जोंनि मानगोनां सरकार मोननि आखायावनो दंमोन। मानगोनां EM रन्जित बसुमतारी बिथाङा दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM, बेबो मोनसे आनफर्चुनेट। दिनै बिथाङा अवेर नङा, सासे सानै साथाम साब्रै साबा जोंनि बिटिसि हालामाव दिनै गोदान सरकार फैनायनि उनाव सान्ति सुक्ति जाखांनायनि उनाव दिनै जोंनि बर'नि अनगा गुबुनखौ खोनाया जोङो बर'आनो साफानि उनाव साफा बेबायदि जोंहाय गावथार जानो गोनां जाबाय थादों। बेबो आनफर्चुनेट। बर' रायजो राजाफोरा गोरिब गुन्द्राफोरा दिनै जोंहा मानगोनां CM प्रमद बर' बिथाङा जेब्ला बारग' सरकारखौ अजद लाबोदोंमोन जे दिनै गोरिब गुन्द्राफोरा हाजिरा मुजिरा मावनानैहाय दंफां बोबायनानै दिनै मानो जानो गोनां जादों, बिथांमोननो साख्रि हो, बिथाङा बुंदोंमोन। बेनिफ्राय दिनै बिथाङानो बै CMनि पस्टआव दङ, CMनि गादियाव जनानै दङ। दिनै बिथाङा जायगायाव दङ, सिस्टेमाव दङ, कन्ट्रल खालामनानै दोनदों सिस्टेमखौ। नाथाय बिथाङा दिनै मेगन थासेयावबो नुवाखै, खोमा थासेयावबो खोनायाखै। जाथाया दिनै खनसेनि उनाव खननै खनथाम खनले जाबोबाय थादों, जालांबाय थादों। नाथाय बिथांमोना दिनैसिम थार बिजिरनानै होनो हायाखै। अनसुंथाइ होनो थाखाय फार्स्ट एन्ड फरमस्ट बिथांमोना रेडि जायो, नाथाय थार बिजिरनानै बै न'खरनि जायबा सुबुं गोमाजादों बिथांमोननो बिजिरना होनो हायैयाबो मोनसे आनफर्चुनेट जानानै फैदों दिनै समाव। जोबोद सोमोनांथाव खोथा बियो। जाथाया जेब्ला जायो बेनि उनाव दैदेनगिरिफोरा नुजायो, इमसनेलि रायलायो, प्रेस मिट होयो, ओमफ्राय रिहेबिलिटेसन होगोन, साख्रि होगोन, मावथावना दङब्ला, गैयाब्ला बेलेग राहा लामा दिहुननानै होगोन, गथ' गथायफोरनो फरायनायनि थाखाय माखासे बिबानफोरखौ बानगोन होननानै बिथांमोना फोसावो। बे बिराद इजि बिथांमोननि थाखाय। नाथाय आनफर्चुनेट बुंनांगोन आं दिनै बै जायबा गिदिर गिदिर बाथ्रा बुंनानै दिनै सिस्टेम बुंबाय थादों, गासिबो पावार एन्ड फांसन्सफोरखौ जों कन्ट्रल खालामनो हाजोब्बाय होननानै बुंनाय रावाबो दिनैनि समाव मोनसे आनफर्चुनेट होनना बुंनांगोन। माबा मोनसे रायजो राजाफोरा अजद लाबोनानै सरकारनि फारसे आसि थुनानै बुङोब्ला अब्लाना बिथांमोना गोजौनि मानसिखौ सावरायबाय, जागोन होननानै बुंदों, मावगोन होननानै बुंदों होननानै स्टेटखौ लिरथायहरबाय थायो। सब बिथिङावनो जुदि नोंथांमोना स्टेटनि नङाब्ला CMनि नङाब्ला रायदान मोनाबा नोंथांमोना दिनै एक'खौनो मावनो हायाबा जोंनो मानो नांगौ बेबायदि बिटिआरखौ? नाथाय नङा, दिनै बिटिआरनि नामा मुङानो बेसेबांबा गिदिरखा। बड'लेण्ड आलादा स्टेटनिसायबो देरसिन नङा होमबा? बे साननाय हनाया दिनै जोंनि बर' रायजो राजाफोरनि मेलेम बिखायाव हाबजोबनानै दङ। नाथाय खायसे बुजिनो हासेयावबो मानो बुजिनो रोङाखै, बेबो मोनसे आनफर्चुनेट होननांगोन। मानोना दिनैनि समाव नैबे दैदेनगिरिफोराबो आनफर्चुनेट बोरैबा पावाराव फैबाय।
नाथाय 50-50 शेयार खालामनानैसो दिनै आनफर्चुनेटलि बोरैबा गाज्रिखौ मोनफ्लांबाय। बेनि थाखायनो बिथांमोना दिनै माबा मोनसे मावनो गोनांबा मुख्यमंत्री লগত आलोचना करसु, मुख्यमंत्रीया কৈছে, मुख्यमंत्रीजों सावरायदों, जागोन होननानै बुंदों। नाथाय कनफिडेन्टली रावबो बुङा जाथारगोन, मावथारगोन, खालामथारगोन। बुं। मानगोनां दिपेन बर' एबसुनि आफादगिरि बिथां बुंनाय बायदिब्ला जायहा दिनै गावनि डिपार्टमेन्टखौ सामलायनो बा डिपार्टमेन्टआव थानानै जुदि डिपार्टमेन्टेल खामानिखौ मावनो हायाखैब्ला बा मावनो बादोंब्ला ओंखारबोनांगौ होननानै बुंदों। अब्ला आंबो थारैनो बै मोनसे खोथाखौ बुंनो सानदों। मानगोनां EM रन्जित बसुमतारी बिथाङाबो दिनैनि समावहाय गावनि फरेस्ट डिपार्टमेन्टखौ सामलायनो जुदि एथ'ग्राब गोब्राब मोनदोंबा बा हायाखैब्ला बिथाङाबो दिनैनि समावहाय रिजाइन होनांगौ। दिनै गावनि भुलखौहाय स्वीकार खालामनानै लानांगौ बिथाङा जे आं दिनै आंनि डिपार्टमेन्टखौ आं सालायनो थाखाय फेलियर जादों होननानै बिथाङाबो दिनै रोखा रोखा फोरमायना होनांगौ रायजो राजाफोरनि सिगाङावहाय। नाखि बिटिआर सरकार जायो बै समनिफ्राय लानानै दिनैसिमहालागै मानगोनां दिपेन बर' सारनि खुगानिफ्राय CM प्रमद बर'नि मुं लानाय बा BTC सरकारनि फारसे माबा मोनसे बुंनायखौ जों दिनैसिम खोनाफेराखैमोन। नाथाय दिनै बहानिफ्रायबा दिनै एसे मानगोनां CM BTCनि चिफखौबो आं खावलायो होननाय खोथाखौ जों दिनैसो खोनानो मोनबाय। जायनि थाखाय आं दिनै मानगोनां दिपेन बर' सारखौ गोसो गोरबोनिफ्राय साबायखर होनानै बावो, साबायखर जासिहरो। नाथाय गोबाव समनिफ्राय बिथाङा आन्दायनानै दंमोन नामा लामाखौ होननानै आङो बेखौबो सोंलु खालामनो लुगैदों। दिनै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिखौ लानानै बिथाङा गोबाव समनिफ्राय दिनै धरना कार्यसुचि लानायखौ जों नुबोबाय थादों। नाथाय बिथाङा बे बेलायाव मुलुगसोलोंसालिजों नांजाबनानै थानाय BTC सेक्रेटारियेटआव जनानै मासिखौ सामलायगिरि बिथां मानगोनां प्रमद बर' CM बिथाङानो दिनै एडुकेसन डिपार्टमेन्टनि सासे हेड। आं सानो नोंथांमोना खामानिखौ एसे सहज खालामनानै लायोबा गाहाम। BTCनि CM जायबा एडुकेसन डिपार्टमेन्टनि हेड बिथांखौ नोंथांमोना मेम'रेन्डाम हो, बिथांखौ खावलाय, बिथांखौ प्रेसार हो। अब्लाना बिथाङाबो निस्सय आं मिजिं थिदों बिथाङाबो मुलुगसोलोंसालिनि जि जेंना फरायनायनि डिपार्टमेन्टनि फारसे जोंनि BTCआव जि जेंना बेफोरखौ थाबैनो आसाम स्टेटजों बा सोरजों बा गोजौ लेभेलाव आरो सोरबा दंबावोबा बिथांमोनजों सावरायनानै सरकारा सरकारनि फारसे खामानि मावनांगौ होननानै नोंथांमोना दिनै CM प्रमद बर' बिथांखौबो खावलायनो हायोमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा नोंथाङा दिनै सरकार BTC सरकारनि मुं लानो थाखाय सालाया जेब्लायबो खान्दा। मानि थाखाय साबायखर होदों दिनै नोंथाङा गुरैयैबाबो दिनै मानगोनां CM प्रमद बिथांखौबो खावलायो होनना बुंनायनि थाखाय आं नोंथांखौ दिनै साबायखर बावहरदों। एबसुआ मोनसे जोंनि बर' हारिनि सिनस्रि होननानै बुङो, नोंथांमोनानो बुङो बा जोंबो सानो। बे मोनसे गोथार आफादखौ नोंथांमोना दिनै निउट्रेल हिसाबै खामानि मावनांगौमोन। नाथाय जों दिनै नुनो मोनदों मोनसे अपोजिट। नोंथांमोना दिनै माहारियारि आफादखौ दिनै मोनसे पलिटिकेल बेस बानायनानै लादों, जेरावनाखि नोंथांमोना जायजों सोनारनानै दङ बिथांमोननि फारसे फंसेबो बुंनो थाखाय गोहो गैया। प्रेसार ग्रुप जानानै दिनै नोंथांमोना बिथांमोनखौ गोबां बायदिसिना खामानि जायैफोरखौ जाफुंसार महर लाबोनो होनो हायो। नाथाय नोंथांमोना गियो फैबाय थानाय समफोरावहाय आंनि बिबाना थागोन ना थाला होननानै बेखौ नोंथांमोना फिउचारखौ सानहरनानै गियो। सोरबा UPPL दोलोनि न'खरनिफ्राय फैनाय फरायसा, सोरबा BPF दोलोनिफ्राय फैनाय फरायसा होननानै बेवहाय सोरखौबा फरायसाफोरखौ बासिनाङा। फरायसाया जेब्लायबो फरायसायानो। बेखौसो खालामनांगौमोन दिनै नोंथाङा। अब्लाबो आं खावलायगोन दाबो सम दङ, दाबो सम थासेयावनो एबसुनि फारसे दिनै रायजो राजाफोरनि माखासे जि सिन्था सरसा बेफोरखौ दाबो सोलायहोनो हायो। सम दङ, सम थासेयावनो आरो नोंथाङानो फैबाय थानाय समफोराव बिबानखौ लाफिननो हागोन होननानै आं आसा खालामो। आरो नोंथांखौनो रायजो राजाफोरा अनसायगोन जुदि नोंथाङा रायजो राजाफोरनि भइसखौहाय सरकारनिसिम खोमा सुनानै होयो। गांनाय उखैनाय जि थासारि जादों बेफोरखौ नोंथाङा सोराङाव लाबोनानै होयो। रायजो राजाफोरनि जानानै खामानि मावो, आं बेखौसो खावलायो। खागौ बेफोरखौ निफ्राय फैफिननोसै टपिकआव। रन्जित बसुमतारी EM सार,
सोरबा NGO होन सोरबा फरेस्ट होन नाथाय सोरखौबा बेबायदि जिउ गोमाजासे एनकाउन्टार खालामनो दिनै पुलिसखौ बाद दोन दिनै फरेस्टखौ बाद दोन सोरहा मोन्थाय दङ बेबायदि गावनो सिखावानो जाबाय सोरबा रेपिस्टआनो जाबाय सोरबा मार्डारानो जाबाय आयेन दंना गैयामोन दिनैनि समाव बिजिरनो कर्ट दंना गैयामोन दिनैनि समाव बिजिरनो आथिं आखायाव गावनानै वार्निं होना दोननो हायोना हायामोन सिद्दायैनो मेलेम गलायनाय गावनो सोर होखो दिनै बे मोन्थायखौ बेनो जाबाय नामा नोंथांमोननि न्यायआ बेनो जाबाय नामा नोंथांमोननि इस्युआ भिजोनआ बर' माहारिखौ लानानै मोनसे मिजिं थिनानै दिनै मोनसे सिमां रुजुनाय भिजन लानाय थांखिया बेनो नामा मानगोनां बिक्रम दैमारि आदाया मोनसे खोथा खावलायदों दिनै आं हारसिंल' बुंबाय थाबा जानाय नङा बा सोरबा हारसिं बुंनायजों दिनैनि समाव नैबे थानाय सरखारजों नांनोबा बा उननि फैबाय थानाय समफोरावहाय माबायदि थासारि जागोन बेफोरखौ नायहरनानै सिन्था सरसा खालामनानै जोङो सानोबा जों दिनै बिदि बेक्तिगत सासे हारसिं सोंखारिनाय सोंलु खालामनाय माखासे खोथाफोरखौ जोङो दिनै इन्डिभिजुवेलि हाया थारैनो दिनै जोङो बुंनांगोन गोहोआव थानाय खुंथायाव जाय दङ बिथांमोना दिनै आयेनखौबो फिदिं फिदा खालामबाय थानो हायो मानि थाखाय जादों बियो होनना बुङोब्ला दिनै जोङो रायजो राजाफोरानो दिनैनि समाव जोङो एख' चेतना गैया एवारनेस गैया जों खोथा बुंनो गियो थारखौ मोनथिनानैबो जायैखौ मोनथिनानैबो जों दिनैनि समाव एसे साहस खालामनानै बुंनो थाखाय जोंनाव गोहो गैया माबा मोनसे बुंनो थाङोबा सोरबाया गियो साख्रि थांगोन माबा मोनसे बुंनो सम जायोबा माबा मोनसे बुंथारनांगौ होननानै गोसोआव सानदोंब्लाबो दिनैनि समाव बुंफुरनो हाया सोरबाया गिदों आंहा मोननो गोनां खामानिखौ मोननाय नङा जानो गोनां खामानिया जानाय नङा सरखारनि हेंथा थाङोबा दिनै आङो नैबे ओरै थोरै भुगिनांगोन आं नै ओरै मावनो नागिरदोंमोन बे जाफुंनाय नङा बिथांमोना बन्द खालामना होगोन सोरबा गोरिबाबो दिनैनि समाव सानगोन आं दुखुथिया न'खरनि मानसि आंनि बुंनायखौलाय सोरथो खोनासंगोन आंहा मोननो गोनां न'आबो दिनैनि समाव मोननाय नङा आंहा माबा मोनसे आसनि मोनबाय थादोंमोन बे बन्द जागोन नामा होननानै दिनै बयबो गिहाबनानै दङ संखिहाबनानै दङ सोरबा हिटलारनि सासन जादों नामा दिनै जोंनि बिटिसिआव जों बेबायदि गिनानै एरसोखुमानानै थाबाय थानो लिडार दैदेनगिरिखौ सोर बानायो रायजो राजा नोंथांमोनाव दिनै सोंलु खालामदों लिडार दैदेनगिरि सोरबा आफादनि मासिगिरि लिडारखौ जों रायजो राजाफोरासो बानायो बेखौ गोसोआव लाखि हारसिङै जोङो बुंबाय थायोब्ला जाया होननानै आं मानो बुंदों जों ज'है इउनाइटेडलि बयबो रायजो राजाफोरा ज' जानानै जुदि फंसे खोथाखौनो जोङो रेस्ट खालामोबा बयबो सोर हिटलार बेलाय खोनासंनो हायो खोनासङाब्लाबो बिथाङा खोमा फुवारनानै दिनैनि समाव जों जुदि ज' जानानै मोनसे इस्युखौ लानानै मोनसे भिजनखौ लानानै जुदि जोङो जमाहै जुदि हांख्रायोबा बाध्य जागोन बिथांमोना खोनासंनो बाध्यता जागोन दिनैनि समाव अनसुंथाइ होनाया जोबोद गोरलै बाथ्रा सोरखौबा अनसुंथाइ होनानै सोरनोबा साख्रि होफ्लानानै जा थांखिखौ जों दिनै सानबाय थादों जि बिजिरनायखौ जों लुबैदों बेयो जाफुंगोन नामा आं होनाखै जे दिनै मोननो गोनां अनसुंथाइ मोननो गोनां जा राहा लामा जिउ खुंलांनो थाखाय बेखौ नाङा होनाखै नांगौ नाथाय बेनि गेजेरजोंनो जोंनि जा थांखि जों बेखौबो जाफुंसार महर होनांगोन अब्लासो जोङो फैबाय थानाय समफोराव बेबायदि जाथाया जानाय नंला होननानै मोनसे आसा खालामनो हागोन दिनै हेमन्त नार्जारि बिथाङा दिनै अबथिरा जिउ गोमालांबाय बिथांनि न'खरा दिनै मोनथिगोन दुखु खस्थ' बेसेबां जागोन नाथाय बेखौ जों दिनै साननैसोल' सावरायगोन साननैसो उनावहाय सिरि जालांसिगोनलाय स' बेसेनोसै रायजो नोंथांमोन माखासे खोथाखौ बयबो रोंखा राखा बुजिखानाय बयबो दिनैनि समाव रावबो बुजियै गैला बयबो बुजियो बयबो लुबैदों ज' जाजाय ओंखारनानै जोङो मोनसे वान भिजन वान मिशन लानानै जों आवगायलांनांगौ होननानै बयबो थांखि लादों नाथाय जोङो जाफुंसार महर होनो हायियानो जोंनि थाखाय मोनसे जोबोद आनफर्चुनेट जानानै दङ दिनैनि समाव स' बेनोसै रायजो नोंथांमोना भिडिअ माबाफोर गोरोन्थि बुंलांबायब्ला आंनिनो आंगो बर' फिसा होननानै आंखौ खनसे निमाहा होब्लानो जाबाय फिन लोगो मोनबावगोन नेक्स्ट भिडिअ आरो नोंथांमोना गाव गावनि कमेन्ट्स रायफोरखौहाय आंनि कमेन्ट बक्सआवहाय फोरमायहरनो दाबाव नोंथांमोना फोरमायहर अब्लाना आङो बेनि सायाव माखासे टपिक्सफोरखौ आं सावरायबावनो सानगोन आरो माबाफोर गोदान सोरनिबा आइडिया दंबावोबा नोंथांमोना आंनो शेयार खालामहरनो हागोन